बड'लेण्ड टाइगारनि बिमाबो बिब'बो आं। गेन'सरी बसुमतारी ना गन'सरी बसुमतारी ना हिन्जाव ना हौवा ना गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरहरनो थाखायसो फेक नाम लाफ्लादों। जायखिया खोनासं, आङो बड'लेण्ड टाइगारनि बिमाबो बिब'बो, बिनिखायनो आंनि आखुआबो बड'लेण्ड टाइगार बायदि बारसिनगोन, अरख्रेबगोन। खोनासं, नोङो कमेन्ट लिरहरनायनि सिगां बड'लेण्ड टाइगार स्पेलिंखौ मानो मोजाङै सोलोंनानै लादिया? एसेबां नोंहा गोहो दङब्ला मालायखौ गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरहरनो हानाय, जों बायदि ससियेल मिडियाआव गावनि मोखांखौ दिहुननानै दिन्थिनानै मानो नोङो बाथ्रा बुंहरनो हायाखै? मानो नोङो दिन्थिनो हायाखै? हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गोसो गोथारै आरोबाव खेबसे बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङै दं। लोगोफोर, आं दिनै मोनसे टपिकनि सायाव सावरायगोन, बेखौ नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै हयथ' बुजिखाबाय। बे सासे गेन'सरी बसुमतारी ना गन'सरी बसुमतारी, बियो हिन्जाव ना हौवा आं मिथिया। बियो आंखौ बुंहरदों बड'लेण्ड टाइगारनि बिमा ना बिब'थाय एखे खाथार होननानै। बेनिफ्राय बड'लेण्ड टाइगार, नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै लाग्रो एसे। बिथांनि बड'लेण्ड टाइगार लिरनाय स्पेलिंआ माबायदि लिरदों नाय। बे गेन'सरी बसुमतारीया कमेन्ट लिरहरदों, स्पेलिंखौ सिगाङाव बियो सोलोंनानै लाग्रोबाबो जागौमोन। रायजो राजा नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो अननानै। रायजो राजा नोंथांमोन फैफिनदो दानिया मेन टपिकआव। नोंथांमोनहा नुबायना बड'लेण्ड टाइगार लिरनाय स्पेलिंआनो जायाखै। बेबायदि मानसिया कमेन्ट लिरनानै आंखौ लाजि फोनांहरदों। गेन'सरी बसुमतारी, आं बुंहरदों गावनि हारिजों हारि बेबायदि अपमान होलायनाय, नासयलायनाय, ठाट्टा होलायनायखौ गारनानै गावनि हारिखौ हानायसेबां गोजौथिं नारखोहरनाय, थुखोहरनाय, बेबायदि ब्रेनखौसो माथायाव सोनानै ला। नों आंहा मोसानाय, मेथाइ खननाय बायदिसिना खामानि मावनायनि टेलेन्ट दं। आं बेखौ दिन्थियो, मावो, बा मेम'रियाव थालांथों होननानै आं बेबायदि खामानिखौ मावदों। नोंहा मानि टेलेन्ट दं? ना नोंहा लिरनो स्पेलिं रोङा, मा रोङा, जानला मोनला कमेन्ट लिरलाबायना गाज्रि गाज्रि कमेन्ट हरलाबायनायनि टेलेन्ट दङ? नों सानदों नामा आं बे बैसोआवसो बेबायदि जानला मोनला बाज्ल'लाबायदों, मेथाइ खनलाबायदों होननानै? आं मा समनिफ्राय मोसादों, मेथाइ खनदों, बेखौ नों मिथिनो लुबैदों? आं खिन्थानांगौ? खोनासं। आरो गासैबो रायजो राजा आंनि भिडिअखौ नायनाय नोंथांमोनहाबो एसे खोनासंदो। बेवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला एबसुनि प्रेसिडेन्ट बिबानखौ लानानै आन्दलनखौ सालायजेनदोंमोन, बेनि बाथ्रायाबो एसे फैसिगोन। नोंथांमोनहा आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा निमाहा हो आरो मोजाङै भिडिअखौ नायलांजोबदो। 1986 इयार, बे समाव आङो, बै समाव बे गेन'सरी बसुमतारीया दा जाय कमेन्ट लिरहरदों, बे जोनोम जादोंना जायाखैमोन आं मिथिया। एबसुनि आन्दलन खालामजेननायखौ बियो नुदोंना नुवाखै आं बेखौ मिथिया। आं खिन्थु जोनोम जाबायमोन। आं क्लास 5आव फरायदोंमोन बे समाव, बे इयाराव। 1986 मायथाइयाव जोंनि रौता सारियालियाव एबसुनि कनफारेन्सआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ प्रेसिडेन्ट बिबान होनाय जादोंमोन आरो आंनि बिदा रबिराम ब्रह्मखौ जेनेरेल सेक्रेटारि बिबान होनाय जादोंमोन। बै बोसोरनिफ्रायनो आन्दलना
स्टार्ट जादों। बेनिफ्राय बे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनावनो मास मोनफा गाहाम थानानै दाब दाब गामिफ्राव मिथिं दावथिं खालामहैयो, बर'फोरखौ बुजायहैयो। बेनिफ्राय जोंनावनो थायो, बिदिनो दाब दाब गामियाव मिथिं दावथिं खुंहैनानै बर' रायजो राजाखौ बुजायहैनोसैलाय, जोंनावनो थाफैनोसैलाय, बेबायदिनो मास मोनफा गाहाम जोंनाव थायोमोन। बेनिफ्राय बे समावनो बे बोसोरनिफ्रायनो आन्दलना स्टार्ट जादों। बेनिफ्राय बे बोसोरावनो जोंनि गामियाव मोनसे खेराइ ख्रिस्टि मोसानाय सोलोंदों। बेवहाय आं दुइसिनमोन, आं आरो सासे हिन्जावसा दंमोन, जों सानैजों दुइसिनमोन। जों गोबां एबसुनि कनफारेन्स, आबुकनि कनफारेन्स, बेफोर मिथिं दावथिङाव जोंनो सिगां जायगा मोनोमोन मोसानो। आलासि बरायनाय बा मिथिं गेजेर गेजेर मोसानाय, बेफ्राव जोंनो गिबिसिन जायगा मोनोमोन आरो गोबां जायगायाव जोङो मोसाबोदों। आरो बै समनिफ्रायनो जोंनि जायगाया माने मोसानाय, अनलि आंल' नङा, जोंनि गामियानो गासिबो हिन्जावसायानो जा आदै मादैनि फिसाला फिसाजोमोन, गासिबो जोंनि गामियानो गासिबो मोसाग्रा मेथाइ खनग्रा गोजा। बेनिफ्राय आंहाथ' बांसिनखाबाव, आंथ' मेथाइ खननाय आरो मोसानाया आंनि हबिखा उन्दैनिफ्रायनो। दा बेनिफ्राय अनलि एबसुनि कनफारेन्स, एबसुनि मिथिंल' नङा, आबुकनि कनफारेन्स, आबुकनि मिथिंल' नङा, जों गोबां जायगायावनो गोबां कम्पिटिसनफोर जायोमोन। बे समाव बैसागु फांसनानो जा माबायानो जा, बेयाव जों बिराद मोसायोमोन आरो जों गोबां बान्थाबो आरजिदोंमोन। बेनिफ्राय जों मोसानानै जोंथ' गोबां जायगायावनो कम्पिटिसनाव, जेनेबा गोबां आइटेमनि कम्पिटिसन थायोमोन, मडार्न डेन्सनि, मडार्न संनि, बै समाव खाम बादायनाय, सिफुं बादायनाय, सेरजा बादायनाय, बेवहाय जोंनियानो फार्स्ट मोनजोबोमोन। बेनिफ्राय बे समाव बिराद आन्दलना गोरानिफ्राय गोरा जाबोबाय, गामि गामि पुलिसाबो। बेनिफ्राय जों मोसानानै मोननाय बान्थाफ्रा माने मोनसे न' गंसे फुरा, बे समाव सिल बान्था होयोमोन, ट्रफि होयोमन। सिलखौ दानि मानसिफ्रा बुरजाबो जानो हागौ, दा सिलखौ होला। बै समाव खिन्थु सिल बान्था होनाय जायोमोन माबायोब्ला, कम्पिटिसनाव देरहायोब्ला। बे सिला माने ओरैबादि रुम गंसे, बेसेबा गिदिर न' गंसे जानानै दंजोबोमोन। बेखौ पुलिसफ्रा साफा बुफायलांजोब्बाय, जोंनि देरहानाय, जोंनि ट्रफिफोरखौ, जोंनि सिलफोरखौ। बेनिफ्राय आंनि मोसानायाव गोबां आङो सार्टिफिकेटफोर दंमोन। दा बे सार्टिफिकेटफोरखौ पुलिसफ्रा मा खालामदों, जोंहानि न'खौ सावनो नागिरदोंमोन, खिन्थु बाराद्राय दावरावा जागोन होननानै बिसोरो न'खौ सावालाबानो जोंनि लेपटप, लेखा, कागज पत्र गासिबो बुथुमनानै सावलांजोबदोंमोन। बेहाय आंनि मोसानायाव देरहानाय सार्टिफिकेटफोर माखासे बुरजा मानि दंमोन, बे गासिबो खामफाजोब्बाय। बेनिफ्राय नोंथांमोनहा फोथाया जानो हागौ आंनि बाथ्राखौ, दा आङो गांथाम सानजा दरं बैसागु आफाद होननाय मोनसे एबसुआ बिराद गिदिर फांसन खुंदोंमोन माबायाव, माजबादआव। बेखौ रावबो नंखाय होननो हानाय नङा। आंनि भिडिअखौ जायफोर माने रौता ओरै माजबादथिं नुहैजोबगोन, बिसोर गासिबो मिथिजोबगोन, नंगौ होननानै बुंजोबगोन। माने बै समाव जाखानाय एबसुआनो खुंखादोंमोन बे माबाखौ। बेनिफ्राय बेनि सार्टिफिकेटआ आंनाव दा गांथाम दं। आं नोंथांमोननो खिथाहरनि, गेनस्वरी बसुमतारी, नोंबो नाय, आंनि भिडिअखौ नोंनाव सहैखागोन आरो नों नायथार। आं नोंखौ नायनो खावलायहरदों। नै सार्टिफिकेट, जों मोसानायाव बे जाबाय दाउस्रि देलाय मोसानाय फार्स्ट प्राइज जसना ब्रह्म, माने साफ्रोमबो जोंनि ग्रुपनो जों फार्स्ट प्राइज मोनदोंमोन दाउस्रि देलाय मोसानाय। माने खेराइ मोसानायावथ' बेलेग बेलेग आइटेम दङ ना, जेरैहाय बागुरुम्बा, सत्रलि, बै समाव दाहाल थुंग्रि लानानै मोसानायखौ सत्रलि होनोमोन, बावबो जों फार्स्ट मोनदोंमोन। बेनिफ्राय दाउस्रि देलायावबो जों फार्स्ट मोनदों। नैबे जाबाय दाउस्रि देलाय मोसानायनि फार्स्ट प्राइज सार्टिफिकेट। बेनिफ्राय नैबे जाबाय बैसागु गेवलां, माने बैसागु हान्जा मोसानायावबो जों मा प्राइज मोनदोंमोन, फार्स्ट प्राइज मोनदोंमोन बैसागु गेवलां मोसानायावबो। बेनिफ्राय बेयो गासिबो सानजा दरं बैसागु आफाद एबसुनि खुंनायाव बे जों प्राइज मोननाय। बेल' आंना खामाखै, बोरैबा थालांफ्लांबाय। बेनिफ्राय
नैबे जाबाय सत्रलि डेन्स आं बुंदोंना दाहाल थुंग्रि लानानै मोसानायखौ सत्रलि बुङोमोन बै समाव बेयावबो जोङो मोनदों फार्स्ट प्राइज बेनिफ्राय बे गांथामबो जों फार्स्ट प्राइज बेनिफ्राय माखासेया गासिबो खामजोब्बाय बे समाव जोंनि देरहानाय ट्रफिफोरखौ बुख्रेबजानानै जोंनि गोसोआ माबायदि मोन्दोंमोन जोंनि देरहानाय सार्टिफिकेटफोरखौ सावजानानै जों गोसोआ माबायदि मोन्दोंमोन बेखौ जों मिथिगौ नैबेफोरो फिसा फिसा स्कुलाव कम्पिटिसनाव मोननाय बेबो थालांदों दा अब्ला बे गेन'सरी बसुमतारी बिनानावा मा बुंनो सानदों मानि थाखाय बेहा आंजों मानि सुत्र जादों नों बुंबानो आंनि मोसानायखौ आं बन्द खालामा आंनि भिडिअ लाबोनायखौ आं बन्द खालामा गेन'सरी गोसोआव लाखि बेफोर गावजों गाव हारिजों हारि हिंसा खालामलायनायखौ गारनानै गावजों गाव हारिजों हारि गाख्लायलायनाय जोख्लायलायनायखौ गारनानै जोंनि हारिया दा माबायदि अबस्थायाव सफैदों बेखौ सिन्था खालाम बै समाव एबसु आन्दलननिफ्राय खालामजेननायनिफ्राय मोनबोनानै दिनैसिम जोंनि बिखाया गावो मानो गावो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ बेबायदि जाहैथों होननानै आन्दलनखौ खालामाखैमोन नाथाय जोंनि गेजेराव दा मा जाफैखो दा बे समा अलखद सम जोंनि हारिनि थाखाय नोंसोरबो देहायाव नां नोंसोरबो गुनि गियानि जोंनि गोरों गोरा मानसिफोरा माबायदि बाथ्रा सावरायगासिनो दं बे खोथाखौ नोंसोरबो खोनासं मानोना आं मिथिखागौ नोंसोर उन्दै दिनैनि समा जों थांनाय लोगो लोगो जोंनि समा थांनाय लोगो लोगो गाबोन नोंसोर बे संसारखौ सालायनांगौआ नोंसिनि आखायाव बेनिखायनो आं खावलायहरदों गेन'सरी गावजों गाव ठाट्टा होलायनाय गावजों गाव नासयलायनायखौ गार जाथिनि हारिनि खोथा सान बेनिफ्राय दा मा अलखदाव सफैदों आं बेखौबो बुंनोसै जोंनि हारिया जोंनि पलिटिक्स पार्टिया जेरैहाय UPPL खौनो बुं BPF खौनो बुं मोननैबो पार्टिया जुदि देरहानानै सरकार दानो हायाब्ला बै बामोन गोसोमा देरहायोब्ला जों मा जानांगोन बेखौ नोंसोरो मिथिदों दानो बुंखाबाय बबेबा खोथायाव दानो इभिक्सन खालामगासिनो दं पावार थानायावनो गाबोन जोंहा बर'आ UPPL आनो जा BPF आनो जा जोंहा जुदि पावारा गैयाब्ला बै जोंनि अबस्थाखौ मा खालामफिनबावगोन बेखौ एसे गोथौ मेलेमजों साननानै नाय गावजों गाव हिंसा खालामलायनायखौ गार गावजों गाव ठाट्टा होलायनाय जोख्लायलायनाय गाख्लायलायनायखौ गार जोंनि हारिनि डेभेलप आरो हारिया थांनानै थानाय बाथ्राखौ गासैबो बर' हारिया सिन्था खालाम आं बेखौनो खावलायहरबाय बेनिफ्राय बेजों लोगोसे आंनि दिनैनि भिडिअखौ नायनाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो बेनिफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो गेन'सरी बसुमतारीखौ आङो जोबनायाव खावलायहरदों नों सासे थिफुदलि माबाफोर आंजों जुदि सुत्र दङब्ला बा नोङो फेक नाम लानानै हिन्जावसानि नाम लानानैबो कमेन्टखौ खालामदों जानो हागौ आरो आं एसे सन्देह दं डाउट दं सासे मानसिनि सायाव बेखौ आङो दा बुंथ'ला आङो स्टाडि खालामबावगोन बबेबा बेलेग भिडिअफ्राव आरोबाव बेबायदि कमेन्ट हरो ना मायो आरो जुदि गेन'सरी बसुमतारी हिन्जावसा मारब्ला नोङो फेस टु फेस आंजों रायलायनो हागोन आरो नोंबो आंबायदि ससियेल मिडियायाव ओंखारनानै मोजां खामानि मावनो नाजा समाजनि मोजां खामानि माव बेखौनो आं नोंखौ खावलायहरबाय आरो माबाफोर रायलायनो गोसोबा फेस टु फेस आंजों रायलायनो हागोन आं बेखौनो बुंहरबाय बेनिफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ नायनाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ थोजासे आं साबायखर हरनानै आंनि दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय बेनिफ्राय जोंनि हारिया जेब्लाबो देरहासारथों जै जाथों जै बर' हारिनि जै